Mahatsav, Bodoland Mahatsav, Bodoland Mahatsav, Bodoland Mahatsav. Online harimu jogataini mohucho Deremsa haridaraini mohucho Deremsa haridaraini Sili फैगौ 15 नभेम्बराव जे दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव जानो गोनां जे हाबाफारि बेयाव जोंहा गंनै स्पेशल ट्रेनजों होनाय जादों गंसे राङापारानिफ्राय ट्रेन आरो गंसे कामाख्या स्टेशननिफ्राय कामाख्या स्टेशननि ट्रेना दिनै फैनानै नैबे क'क्राझाराव सफैबाय दा बे ट्रेनाव फ्राय माने 2000नि खाथियाव बेयाव मानसि दङ आरो गंसे ट्रेनावबो 2000नि खाथियाव गंनै ट्रेनजों फ्राय 4000नि खाथियाव मानसिफोरा गाखोदों दा बेयाव आं दावबायारि बिथांमोनखौ बाहागो लागिरि बिथांमोनखौ खावलायगोन आरो बिथांमोनखौ आङो मैयाबो बुंदों दि जोंहा बेयाव नांगौ रोखोमै जोङो रेल दाबाखौ जों मोननाय जायाखिसै जों एसे खम मोनदों बेखायनो सिटआ एसे खम जादों ओंखायनो खम जादोंबाबो अननानै गावजों गाव गोरोबलायनानै जाहाथे दिल्लीसिम सहैयो जितु थांखिया बयनाबो हाबाफारियाव बाहागो लाहैनाय दा बेखायनो बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे गावजों गाव गोरोबलायनानै जाहाथे सहैयो फारसेथिं जोंनि बे गारियाव पेन्ट्रि कार गैया अब्लाबो जों पेन्ट्रि कार गैयाब्लाबो केटेरिंनि गेजेरजों जानायनि आदारखौ जों होनो नागिरदों दा दिनै एनजिपिआव हयथ' बिसिनि मोनानि जानायखौ होगोन गाबोन सानावबो होगोन आरो मोनायावबो होगोन अब्लाबो बिथांमोनखौ माखासे जाग्रा मुवाखौ लाखानो थाखाय जों खावलायदों आरो दा बेयाव ट्रेना जों गोबां खस्थ'नि गेजेरजों मोनदों दा बेखायनो मिजिं थिदों बयखौबो जाहाथे मोजाङै गोरोबलायनानै जाहाथे बयबो थाङो बे ट्रेना 14 थारिखनि फुङाव मोनहैगोन 14आव आरो 17 थारिखआव बे ट्रेना रिटार्न जाफिनगोन दा बेखायनो बेनि थांनाय थाहैग्रा बिथांमोनखौ रामलीला मैदाननि जि मोनसे फोथाराव दोननाय जादों बेयाव थाहैगोन बिथांमोना दा बेखायनो दावबायारि बिथांमोनखौ बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय बयनिसिमबो बेसेसि जासिबाय जाहाथे मोजाङै मोजां हाबाफारियाव सहैनो हायो आं बासखा सालबारि ओरैनो जोङो बेरायनोथ' थांबाय थाखायो न'खरैनो ओमफ्राय बिदि रायजोनि जानानै बे खेबसेयानो आरो आगोलफोराव सुबिदा मोनाखैमोन गथ'फोर उन्दैफोरबो आरो निजेबो फरायनायाव बेस्थ'मोन बिदि ओमफ्राय दा आरो गथ'फोर देरस'नायखाय आरो बे बड'लेण्ड महोत्सवखौ जोङो बेयावनो थांनो होननानै जा ओंखारबोबाय आरो দিল্লীত দুদিনীয়াকৈ বড়োলেণ্ড মহোৎসৱ পাতিছে তাতে মই খৈৰাবাৰীৰ পৰা আহিছোঁ আৰু আমাৰ খৈৰাবাৰীৰ পৰা মানে ভেৰগাঁও সমষ্টিৰ পৰা বহুখিনি সংখ্যক মানুহ আহিছে তাতে মানে সেই মহোৎসৱত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ মোৰ এইবাৰে প্ৰথম ভাল লাগিছে হয় একেলগে আহিছোঁ একেলগে কথা বাৰ্তা পাতি আহিছোঁ ভাল লাগিছে